हाइन हाइ लामसोको दीपक एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल नि बिजों तै ताहुकते बुकजों नरक नुखाना बुबा गरा हाइन हाइ मुख्यमंत्री बे मालाय मानि थांगoi दीपक एंटरटेनमेंट न्यूज नि बिजों तै नरक नुगै तंकाना मुख्यमंत्री बे मालाय थांगoi बुबा गरा मीडिया रनो ताम ताम साइकना रेखा बुबा गरा सागा गेटार टिप्रलेन नि बागै जेनांसाक बखलायनाय तै एडिसि डेभलपमेंट नि बागै मुख्यमंत्री बे सालायका ओंखाय तै डेभलप रक खायनानि नांगौ आबन बिसिंगो बुबागरा दिल्ली थांगoi हाइन हाइ अमित शाह रंगि टंखा अमित शाह रिंगमान बागै बो दिल्ली मा थांपिनाय बुबागरा दिल्ली थांगoi गेटा टिप्रलेन नि कक बुको अमित शाह रिनानि गसि जाक गाबोन बिसिंतिनि कक सालायनानि बागै बुबागरा तिसा दिल्ली थांनानै दिनै मीडिया नि बुसांगो साका नरगम मीडिया ओ ताम ताम सुंका ताम उत्तरिका गाहाम काई खनायनादि खानामन परे हाइ जवाब रिदि हामबाय. Sir, you are also going to Delhi. What is the schedule of at Delhi? No, I am going to Delhi, and from Delhi I am going to meet some Government of India officials. उसके बाद I am going to Bhuj because my aunt is quite aged, so I am going to go and meet her for 1 or 2 days, and then I will be back because आज press conference है त्रिपुरा पर और 14 तारीख को हम लोग खुमुलुंग में बड़ा रैली करने वाले हैं. क्या लेके? हमारा पॉलिटिकल रैली होगा. आज देखेंगे बड़ा रैली होगा 14 तारीख को और उसमें उस मन से मैं मुझे जो बोलना मैं हाइ के तागु बगु तुमना रखना बाय खाना बोले फाइनेंस 14 तारीख को जे सानन नांनाय आ जागा सानाय कतर काति प्रामतानि कायसा प्रोग्राम तंगो खमलंगो ओ जागा मेघालयनि सीएम कांग्रेस चाकमा सब फाइनाय आ जागा बुबागरानि लगी फाइनाय फायै गेटार टिप्रलेन सपोर्ट खाय फुरंनाय फुनुगु दिनाय सारा नॉर्थ ईस्ट नि बरक गेटा टिप्रलेन सपोर्ट खायो नों दति खाय रिनानि मा रिनाय अब हाइकेनो बुबागा पेसा रिनानि बागै जे 14 तारिख नि टिप्रामतानि कटर मेगा रैली प्रोग्राम मुगै तंगो आ जागा जत्तनो फाइनाल बागै बुबागारा कबखा नरक नुगै मानखाना ते बुबागारा दिल्लीयाव बो रिङि टंखा अमित शाह बो दिल्लीयाव थांनाय दिल्ली थांगै अमित शाह तामनि बागै रिंखा आबर खनाय फाइनाय गनावै फाइ कायसा गाहाम हामियानो रक जे नांमानि 14 तारिखनि जे बुबागारनि रैली तंगो खुमलंगो जे प्रोग्राम कटर तंगो तिप्रामथानि आ जागाव नरक जत्तनो बुबागारनि ककथाय नांकुकमानि कक रक खनानाय जे सिक्रेट बाबे कक टंगमानि अ कक रक नरक आदनो स्राय सायमाननाय गेटा टिप्रलेन बुसुज्राति आगुखा आगुग्या 2024 नि लोकसभानि सिगां गेटा टिप्रलेन मानि मानु अबहाय सिक्रेट बाबे कायसा कक सकबाय दंफायका हाके नरक स्राय उंगिमा खाना बुबागरा तामो साननायका तामो साया तिप्रासारनो भुटान चाइतगै तंमानि जत्तो नॉर्थ ईस्ट नि बरक नु साइमाखा साइमामन बागै ताबुक बीजेपी रक नॉर्थ ईस्ट नो सिमिफान रमिना नाय दं नि साउथ रक परिखा जत्तनो कांग्रेस रक थांबायका एलायंस थांबायका बीजेपी रक 2000 लोकसभा खाय बरक 50 टा सीट रक नारक मानो माया अब साइमैया आबन बागैनो ओ खेपेनो गेटा टिप्रलेन नारकनानि नारकया नरक लगिरि तंदि हामबाय खुलुमबायखा.